फ्रेंड्स नोंथांमोना साननैसो सिगां नुदोंमोन एबसुआ मोनसे फोरमान बिदोंमोन जे प्रपार पारमिशन दंना गैया बंसुआ जि एबसु हाय हाय दिपेन बर' हाय हाय बिदि माने स्ल'गान होदोंमोन नङा होमबा दिल्लीयाव जन्तर मन्तराव आरो बिनि फोरमान बिनानै माखासे आनसलिक डिस्ट्रिक्ट लेभेलनि एबसुफोरा आरो सेन्ट्रेल लेभेलनि एबसुफोरा माखासे वार्निं होदोंमोन गासैबो नङाबाबो माखासे डिस्ट्रिक्ट लेभेल आनसलिक लेभेलनि बेबादि एबसुफोरा मा होदोंमोन फोरमान बिदोंमोन फोरमानखौ होआबा 7 साननि गेजेरावनो माबा मोनसे लिगेल एक्शन लानो हागौ बेबायदि टाइपनि वार्निं होदोंमोन नाथाय मैया नोंथांमोना मा नुखो बनजित मंजिल लोगोसे सानसुमा हंगर बैसोमुसारि बिथांमोना मा सोर बिलाइ नङा होमबा सोर दुगामारा बिलाइ बेबायदि टाइपनि बिथाङा रिप्लाइ होदों आरो बिथांमोना दिनैसिम किन्तु फोरमानखौ होआखैसै आरो बिथांमोना मा लिंदों एबसुखौ लिंदों गुबुन गुबुन हानजाखौ लिंदों फै जों बड'लेण्ड बिनायाव ज' बयबो बड'लेण्ड बिनांगो नाथाय बिथांमोना मोनसे बाथ्रायाव फेलें होननानै आं बुंगोन बिथांमोना फोरमानखौ होनो हायाखैसै आरो बिथांमोना फिन एबसुखौ आरोबाव सोंखारिबावदों आरो सोंखारिनानै बुंदों दुगामारा बायदिसिना बुंदों आरो जायफोर बेबायदि बुंदोंमोन फोरमानखौ बिदोंमोन बिसोरखौ दुगामारा होनना बुंदों बुंनो थाङोबा एबसुखौनो दुगामारा बुंदों बिथाङा जायखियानो जाया मानो आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया बेनो माने बंसु आरो एबसुनि जि सोमोन्दो बे सोमोन्दोआ एसे मोजाङाव फैगोन खोमा सानदोंमोन नाथाय बे मोजाङाव फैनाय नङा बे मोनसे पलिटिकेल वाराव थांबाय माने बे मोननै आफादा माब्लाबाबो खौसेथि जानायनि लामाखौ जों नुहुराखै फिउचाराव मा जायो बुंनो हाया नाथाय बर्तमानाव बिनि थासारिया ओरैबायदि गाज्रि माने दुगामाराबो होनबावबाय एबसुनि सेंग्राफोरखौ जायफोर बिथांमोना बुंदों आरो अबयस्से एबसुखौ डाइरेक्ट बुङाखैबाबो जायफोर बिथांमोना बेबायदि बुंदों बिसोरखौ दुगामारा बुंदों आरो बिथांनि जि बुंनाय बनजित मंजिल आरो सानसुमा हंगर बैसोमुसारि बिथांमोननि जि बुंनाय बे बुंनाया किन्तु जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि लाबोनायनि जेबो नेरसोन गैया बे खौसेथिनि जेबो राव नङा आं बेखौ बुंगोन आरो जोबनायाव बेखौ बुंगोन आं बिथांमोना गमामायैनो फोरमानखौ होनो हायाखैसै जानो हागौ बिथांमोना साननैसो उनाव फोरमानखौ होगोनबो जानो हागौ माबा मोनसे क्लेरिफिकेसन होगोनबो जानो हागौ बुंनायनि स्टाइलाव नाथाय बे क्लेरिफिकेसना मा टाइपनि जागोन बेखौथ' बुंनो हाया मानो होनबा बै क्लेरिफिकेसना होनो थाखाय एसेबां गोबाव सम लानाया माबा मोनसे गोरोन्थि दं बेखौ जों हमनानै मोनो जियानो जाया मानो सबसे दुखुनांथाव बेनो बे मोननै आफादनि सुबुंफोरा माब्लाबाबो गोरोबलायनो हानाय नङा खोमा आं बेबायदि नुहुरदों मानो होनबा मैया बनजित मंजिला मा एबसुखौ गावलिंबाय आरो सानसुमा हंगर बैसोमुसारिया मा बुंखो दुगामारा एबसु आरो सानैसो एबसुनि बेबायदि दैदेनगिरिफोर आरो बिथाङा बायदिसिना बुंबावदों माखासेखौ आं बुंला कन्ट्रभार्सियेल वर्डफोरखौ आं बुंलिया जियानो जाया मानो जोंनि बर'नि गेजेराव गोदान आफाद सोमजिनाया जेबो गोदान बाथ्रा नङा जायखिजाया मोनसे आफादनि पेरेलेल आफाद सोमजिनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा बेबायदि सोमजिखायो आरो बुलाय बुसि जायो साननैसो कई बोसोरमोन बिनि उनाव बबेबा मोनसेया गोदोलाङो बेनो बर'नि जारिमिन नङा होमबा बर'नि मोनसे हेबिट कालचार बायदि जादों स' मोनसे आं रिकुवेस्ट खालामगोन जोंनि बर' सुबुंफोरखौ गोसोबानो डेम'क्रेटिक कान्ट्रि होननानै आफाद दानायाबो सबसे गिदिर भुल डेम'क्रेटिक कान्ट्रि होनना नोंथाङा गोसोबादि मावनो हायो बिनि ओंथिया जाहैबाय मा नोंथाङा गोसोबादि मावनो हायो नोंगो नाथाय गोसोबादि मावोबा नोंनि हारिया मा जागोन बेखौथ' साननांगौ दं बिनिखायनो गोसोबादि बे सेन्टेन्सखौ डेम'क्रेटिक हादर गोसोबादि मावनो हायो बेखौ जेब्लासिम माइन्डनिफ्राय बर' जातिया बोखारा अब्लासिम जोंनि जातियाव खौसेथि फैनाय नङा खोमा बेबो मोनसे माने डेम'क्रेटिक कान्ट्रिनि डिमेरिट्स नङा होमबा डिमेरिट्सआवसो गोलैयो बेयो बेनिखायनो बे डिमेरिट्सआव जोङो जुदि थानानै मेरिट जुदि सृष्टि खालामनो हायाबा बे जोंनि थाखाय खहा गोनां खारन जोंखौ गोसोबादि मावनो होदों बिनि ओंथिया जाहैबाय मा जोङो माबायदि मावोबा जोंनि हारिया लाब जागोन बेखौ जों मावा नाथाय ओरैबायदि मावो गोसोबादि सबखौ मावनो हायो बुंनो हायो बेनिखायनो मा ओरैबायदि जोङो लामाजों थाङो जाय जोंनि हारिनि खहा गोनां आरो बेखौ नुदों दिनै एबसु आरो बनसुनि रावफोरा बाहायबो गोरोबा आरो बेनि लोगोसे हारियाबो मा खावनै जाहां जाहां मोनसे थासारि सबबो गावखौ लिडारगिरि सानो गोरोंसिन सानो गावनिख्रुइ गोरोंसिन गैया गावनिख्रुइ मिथि गोरोंसिन गैया गावनियाव जेबो भुल गैया बेलेगनिल' भुल दङ बिदिब्ला नोंथांमोना हमनो हाबाय आं मा बुंनो नागिरदों स' मा रोखोमनि क्लेरिफिकेसन फैगोन समाजै खिन्थागोन खुलुमबाय।